नोंनो आंनि खैफोद आफोदनि रैखागिरि जोनोम जोनोम आंनि थैस' थांस'नि जिउनि लोगोरि जोनोम जोनोम आंनि थैस' थांस'नि जिउनि लोगोरि प्रभु नोंनो आंनि आन्दायलांबायमोन आं संसारनि हायना गोनां मायाथिलियाव आन्दायलांबायमोन आं संसारनि हायना गोनां मायाथिलियाव हायनाय मेगन आंनि हायना सारखाव जाना बयबो नोंनि बेसेबा गोजानाव हायनाय मेगन आंनि हायना सारखाव जाना बयबो नोंनि बेसेबा गोजानाव नाथाय मिथिबाया गैया बे संसाराव दान्दिसे जिउनि गोजोन फिलिं मोनाखै आं दिनै नायगिरबायनानै रावनिबो गोरबोनि मोदोमसे अननाय नोंनो आंनि रुजुजाया फैलाव बे बुहुमाव गैया नोंबादि सुबुंनि ओनसोला रुजुजाया फैलाव बे बुहुमाव नेवसिदोंमोन आं नोंखौ फोरबु नोंनि
अब्लाबोदि नों गावनि जिउखौ होना आन्दायनाय जिउखौ बोखांफैबाय प्रभु नोंनो आंनि खैफोद आफोदनि रैखागिरि जोनोम जोनोम आंनि थैस' थांस'नि जिउनि लोगोरि जोनोम जोनोम आंनि थैस' थांस'नि जिउनि लोगोरि प्रभु नोंनो आंनि